रायजो राजा नोंथांमोन मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बे आइजोआ लामा आन्दायना दं गावनि बिमाफ्रा गावनि फिसाजोखौ मानो मोजां नाया हा मानो मोजां नाया जोंनि बर' हारियाव गावनि बिमा बिफाया गावनि फिसाजोफोरखौ मोजां नाया आरो बेथ' आंथ' मिथिया हाबा जानोबो हागौ जोंथ' जेबो मिथिया माने बे आइजोआ हाबा जानो हागौ जेनेब्ला बुरै ना सिख्ला जानो हागौ जों मिथिया आङो दाखालि बुंफ्लांदों मिया बुंफ्लांदों माने सिख्ला होननानै बुंफ्लांदों आंथ' मिथिया बे आइजोआ बे हिनजावसाया सिख्ला ना बुरै आंथ' मिथिया बेनिखायनो जोंथ' मिथियाना हाबा जाबायना जायाखै आरो गावनि बिमा बिफाफोरा माने एसे गावनि फिसाफोरखौ मानो नाया आरो बे गावनि बिसि माने गावनि हौवायाबो मानो मोजां नाया हा मानो मोजां नाया गावनि बिमा बिफाफोराबो एसेबां खस्थ' खालामदों एसेबां जाहोदों आरो गावनि बिमाफोराबो आन्दाज खालामनो रोङा गावनि फिसाजोफोरखौ आन्दाज खालामनो रोङा दुखुनांथाव बाथ्रा बे आइजोआ लामा आन्दायना दं आं दायो बारा भिडिअखौ फोजोबला दसेबाबो 2 मिनिटबाबो जासिगोन दे आं दायो भिडिअखौ दोनथ'बाय दायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामना हो आरो कमेन्ट खालाम लाइक खालाम